Hello everyone, welcome back to my channel. Nwngtangmwnko Angni Samaina M Brahma YouTube channel of फिन खेबसेबाव बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। आङो दा फुंनिफ्रायनो ब्लगिं खालामनो सानदों आरो दिनै फार्स्ट टाइम ट्राइ खालामनो नागिरदों। आङो दा फुङाव सिखारनानै साहा बानायनो नागिरदों आरो साहा फुदुंनो नागिरदों। आङो ट्राइ खालामनोसै दिनैनि दिनखौहाय आङो नोंथांमोनजों मा मा शेयार खालामनो हायो। बिदिब्ला नायलांबाय था नोंथांमोनाबो दिनैनि भिडिअखौ। आङो दा किचेनाव साहा बानायनोसै। सुजि आङो फुंनि ब्रेकफास्टखौ खालामनानै लाग्रोनो नागिरबाय आरो नै एक्चुअली आङो फुङाव बांसिन साहाखौनो लोंफेरामोन ओमफ्राय दिनै लोंनो लुबैनानै लोंबाय आरो सुजिजों गोथावनो साहा लोंखांनानैहाय ओमफ्राय मा मा खामानि मावबावनाय जायो नायलांबाय थादों नोंथांमोनाबो भिडिअजों लोगोसे। ओमफ्राय नै जोंनावहाय मासे मावजि दं आरो एखे जाबाथाय डिस्टार्ब खालामबाय थायो बिबाय थायो। Ilai, नै मे no जोंनिमोन नामा होननानै गुदुंखाय जानो हायाखै साला इलाय बे थोद होनबा साहा लोंखांबाय साहा लोंनाय बासन आरि सुखांबाय हांसो आगारहैनोसै हांसो गिदिर गिदिर देरबाय नै बैबो दाउला दाउ गावज्रु माथाम ना माब्रै बेयो दैगासिनो ओंखाम लुबैनो हाला दाउदैयाबो दैनो लुबैदों खाबथा लांजोब्बाय नै मिथिया आदार होनोसै आं जा बुरजाखौल' माबानो नागिरो हाय दै लाना गैला एबार जाबाय थादों नोंसोर आङो हांसोनो आदार होखांनानै ओमफ्राय न'नि माने बेडरुमखौ उन्दुग्राखौहाय एसे फोसाबस्रांनो नागिरबाय आरो फोसाबाखैमोन नालाय आवगोल आङो साहा आरि बानायनानै जाग्रोबाय लोंग्रोबाय ओमफ्राय हांसो हगारनानै होबाय ओमफ्राय बिनि उनावहायसो नै जि मोनफा मोननै थानायखौ गांफा गांनै थानायखौ खनस्रांबाय आरो एसे बेडफोरखौ एसे सिबस्रांनोसै रुमफोरखौ ओमफ्रायो
मा होनो हांसोखौ आङो बांसिन आगारनाय जाया आरो आंनि हासबेन्डआसो आगारबाय थायो ओमफ्राय आं दिनै आगारबाय आरो मालाबा आगारो आरो आंबो बांसिन हासबेन्डआनो आगारो आरो ओमफ्राय आङो दायो बेडरुम आरि फोसाबखांनानै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनायनि सानसुनि जानायनि थाखाय लाहार फाहार रेडि खालामगोन आरो आगोल रुमखौहाय साफा खालामनानै लाग्रोनोसै बेनि उनाव संनाय खावनायनि रेडि बानायनोसै आंनिया माखासे जिबो सुनांगौ दंमोन आरो जोङो माने मैया सानसे आवगोलावहाय बेलेगाव थांदोंमोन नालाय मोनसे खामानि दंमोन ओमफ्राय बे थांनायाव गाननाय जिफोर दं आरो सुनांगौ गांनैसो ओमफ्राय आङो दिनै सुनाय जानाय नंला खोमा आरो माने बोथोरा मोजां नङा अखा थाइफ्रिदों आरो दिनै फुङावहाय ओंखायनो आं सुनाय जानाय नंला बायदि मोनबाय बोथोरा जुदि मोजांबा सुनोबो हागौ नायनोसै दा मा जायो ओंखाम संनोसै गाइखेर फुदुंनोसै गाइखेर फिसा जाबाय नों मानो नेटखौ बोख्लायनानै दोनदों जों ओंखाम उखैदों माबालाय सुजिखौ होबाय आङो जालायाब्रा सुजिखौ होबाय जालाया सुजिखौ गुदुंखायसो जायाखैमोन नामा आं सुफुंलायना होदोंमोन हा ओंख्रिया मैथो हारा नै जोङो दायो बिजनियावसो थांनो ओंखारबाय आरो हठात माने गोसोखाङाखैमोन प्लान गैयामोन ओमफ्राय आइया होनबाय आरो दिनै सुक्रुबार मानसि खम जागोन खोमा थांखादो होननानै माने आधार कार्डजों एकाउन्ट लिंक बानायनाय सोलिगासिनो ना दा बेखौनो खालामहैनो होननानै जोंबो थांनो नागिरबाय आरो दा बेयावनो थांनो ओंखारबाय जोङो नायनोसै दा मानसि जायोना जाया बांद्राय गोलाव लाइन थानांगौबाबो बायोना मेंद्रायो ओंखायनो दिनै बिजनि बाजार बन्दखाय थांनो ओंखारबाय आरो जों आङो ओंखामल' संखांदों ओंखामखौल' जानखांबाय आरो गाइखेर फुदुंखांबाय ओमफ्राय आइया थास' आथिं ओंख्रि संबाय गय जालायबाय आं माबाखौ लिंकखौ गेरुखा बारियावनो बानायगोन आरो गेरुखा बारि जोंनि खाथियावनो बाव लिंकखौ बानायग्रोनोसै ओमफ्राय SBI स्टेट बेंकआव थांसै आरो बिजनियाव नायनोसै नोंथांमोननो मा देखायनो हायो दा नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोनाबो लिंक बानायखांबाय बेयाव गेरुखा बारियाव ओमफ्राय दा बेंकआव थांनोसै माबायदि जानानै टाइमाथ' जाबाय 11ता 12:30 जाबाय नामा टाइमा 12:15 जालायबाय लाइना जा गोलाव जानानै दंखासै खोमा होनो मोनगोन ना मोना जायखिजाया जों होनायनि डेटखौ लिरथ'वाखिसै आरो फर्माव दा थांग्रोनोसै बेंकआवहाय लाकिलि बेंकआव मानसिया खममारमोन आरो जोङो थांग्रानो हैनो मोन्दों आरो माबाखौहाय बे लिंक खालामनायखौहाय साबमिट खालामनो मोन्दों आरो जोङो सुक्रुबारबाथाय माने बिजनि बाजारा बन्द' नालाय ओंखायनो बेंकआवबो मानसिफोरा खम जायो आरो ओमफ्राय जोंथ' बांसिन बेंकफ्रावबो थांनाय जाया नालाय बारा मिन्थिलायलाङा ओमफ्राय आइया खिन्थानायखाय जोङो थांबाय आरो ओमफ्राय खामानियाबो जाबोबाय आरो दा थांनानै न'आवहाय ओंखाम आरि जाहैनोसै ओंखाम जानोसै जोंहा बेदर एवगासिनो सासे दाउ बिखा लाबोदोंमोन दाउ बिखा आमायथु मोनबायना मोनबाय
जाब्रेलायबायसो गोथाव एवबाय लायरा होब्रा होमबासो नुगोन दा नुगोन ना नै जोबोद गोथाव जाखाबाय मथेराव बिदि खारदै दाम बांसिन लायोना है दालांखै जानायसै दाउ बिखा दालि ओंख्रि थास' आथिं मैथा बाथोन दंबावो ओमफ्राय आं जाया थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन आङो जेसे हायो एसे थाबैनो भिडिअ लाबोनो ट्राइ खालामगोन आरो आंनिया लेटै फैबाय थायो जोङो दा ओंखामखौहाय जानानै लानोसै थ' बिदिब्ला दिनैनि थाखाय बाय बाय